मैखुननि आबाद मावनानै जाफुंसार जानो हादों तिनिआलि थाइखाजरानि सम्बारि बसुमतारिया। चिरां जिल्लानि सिङाव थानाय तिनिआलि थाइखाजरा गामिनि सम्बारि बसुमतारिया 6 सानल' फोरोंथाय लानायनि गेजेरजोंनो मैखुननि आबाद मावनानै गावखौ जाफुंसार खालामनो हादों। सिगां समाव गोबां खस्थ'नि गेजेरजों आबादखौ मावनो गोनां जादोंमोनब्लाबो दायो प्रमद बर' दैदेननाय बिटिआर एबा इउपिपिएल सरकारनिफ्राय मैखुननि आबाद मावनायाव गोनां जानाय मेसिनखौ मोननायनि उनाव गोबां सुबिदा जानायनि थाखाय आबादखौ थाब आरो गोबां बानायनानै दायो सानसेनि गेजेरावनो 15 निफ्राय 20 केजि मैखुनखौ केजिसेयाव 200 राङै फानगासिनो दङ। नंगौ, गोसो जानाय आरो नाजानाय थायोब्ला सुबुं माहारिया गासै खामानिखौनो मावनानै गावखौ जाफुंसार खालामनो हायो। दायो बे फोरमानखौ आइजोफोरनि गेजेराव दिन्थिबाय सम्बारि बसुमतारिया। बे समाव खौरांगिरिफोरनि सिगाङाव मैखुन आबाद मावनायनि सोमोन्दै सम्बारि बसुमतारिया मा फोरमायखो फै जों खोनासंना लानि। सम्बारि बसुमतारि, गामि तिनालि थाइखाजरा। मैखुन जिथु आबाद मावनाय बेसे गोबावनिफ्राय मालानिफ्राय मावजेना? 2019 निफ्राय सुरु खालामदों। बहाफोर सोलोंदोंमोन नामा? औ, बेहायनो जोंनि न'आवनो मास्टार फैगारदों ट्रेनार बोन्दोन केन्द्रनिफ्राय फोरोंनो फैदों। बेसेसो जाखो? 19 निफ्राय। ट्रेनिंखौ बेसे गोबाव लायामोन? 6 दिन। दा जिथु जों मिथिनो मोनदों जिथु मैखुन आबाद मावनाय गोबाव समनिफ्राय मावनानै सोलिबोगासिनो दं होननानै मिथिनो मोनदों। बेसेसो बानायो आरो सोलिनानै थाखा फैसा माबायदि इनकाम दं? इनकामाथ' बिदिनो जेनेबा 4,000सोनि बानायबा 8,000 फैबाय बेफोरबायदि आरो बिनिफ्राय बांसिन बानायबा बांसिन फैलायबाय, डाबल जायो आरो इनकामा। खरसनि डाबल माबा जेनेबा जेसेबां खरस थांदों बिनि आसोल फैनानै आरो बे खरस थांनायजों समान मोनफिनो आरो। खनसे बानायगासेयाव बिदिनो जेनेबा बानायनाय ना माबा थफ्लाया खनसे बानायगासे जोङो जेनेबा बोरायजों आं ओमफ्राय फंबाय दं ज' मावो आरो हरसेयाव बिदिनो 10टा 20टा 15टा एखमबा 30टा बिदि आरो हरसेयाव। ओमफ्राय बिदिनो माबा थाखो जानांगौ नालाय खेबसेनो बेरनानै खेबसेनो स्रां जायो, ओंखायनो सानफ्रामबो एफा मावबाय थायो आरो होमबाना मोनखाबाय थानो मोननाय जाहैयो। बिदिब्ला बानायनायनिफ्राय बेसे गोबावजों बेरो बे मैखुना? 20 दिननि उनाव बेरो। बानायनाय प्रसेसआ माबोरै बानायो? बानायनाय प्रसेसआथ' जिगाब दांफ्लेग्रोबाय, ओमफ्राय सोमनानै रुनानै बे रुनायखौ बोखांनानै एसे दैखौ रानहोनांगौ आरो राननानै ओमफ्राय सोदो, बेफोरबायदि प्लास्टिकआव सोनांगौ। बानायनायाव सोरनिफ्रायबा सहायफोर मोनदोंमोन नामा? बानायनायावथ' सिगाङावथ' जोंनो खरस माबानानै न'निफ्रायनो मावदो आरो सेल्फ हेल्प ग्रुपनिफ्राय एसे एनै लानानै मावनाय जादों आरो। ओमफ्राय दा नै दाख्लै 2023 दाख्लै मा आगस्ट'आव मोनदां, बेहाय माबायाव सिमलायाव नायनो थांदों आरो मैखुननि सोमोन्दैनो बिजिरहैदों, सारमोनजों थांफानाय जादों। ओमफ्राय बिनिफ्राय फैनानै दाख्लै मा मास मोनथाय बेहाय मासरुम मेला जादोंमोन आरो बे मासरुम मेलायाव थांबाय। ओमफ्राय बेयाव मेचिन मोनसे मोनबोदों आरो मेचिन मोनबोनानै एसे सहाय मोनसिननाय बायदि मोनदों। ओमफ्राय बिनि उनावहाय फैसा हरदों आरो एसे 10,000 फैसा हरदों। दा बेजोंनो माबादों आरो बिटि गभर्नमेन्टनिफ्राय जेनेबा एग्रिकालसारनिफ्राय होनाय आरो। मेचिनजों मा खालामो? जिगाब हायो, जिगाब हानायनियाव एसे हेल्प मोनो आरो, खस्थ' जानांला। नङाबालाय आवगोलहाय थांगोन मा नांलाय लथर फथर दानस' जायोमोन आरो। फ्रियावनो मोनदों नामा दा मेचिनखौ? फ्रियावनो मोनदों। नोंथांमोननि नैबे जायगानि मानसिफ्रा मैखुनखौ लांफैयो, जायो बयबो। आवगोलहाय एसे खममोन आरो, ओमफ्राय दा जादावनानै मिथिबायना, ओमफ्राय मोजां मोनो आरो। बेसेबां दामाव फानो? आं दा 50 थाखा पवायाव फानगासिनो। खनसे खागासेयाव बिदिनो बेसेबांसो केजि बिदि माबानो हायो दा? दाथ' 15 एखमबा 20 बिदि आरो 10 बिदि खायो आरो सप्तायाव खनबेसे फाननो मोनो? सप्ताजों खोथा गैया, दैलिक फाननो मोनो। दैलिक 15-20 केजि? औ 15, ओमफ्राय एखमबा 10 सेरबा बेफोरबायदि आरो सानफ्रामबो फाननो मोनो। ओमफ्राय बिदिनो 20 दिनसो खाबाय थानानै एसे जिरायथ'नाय बायदि जायो आरो बुस्थुआ, ओमफ्राय आरो ग्रोब बेरफिनसैलाय बेफोरबायदि। बानायगासेया मास मोनथाम मोनब्रैसोआ खाजाखायो आरो, ओमफ्राय गोदान बानायबाय थानांगौ। बोसोरसेयाव बबे समावहाय बानायनो हायो? बानायबा बानायबाय थानो हायो, गोसोआव कन्टिनिउ बानायनो हायो। आरो नों बेलेग जात मिल्कि होननाया नैबे दैज्लाङाव जानोसैलाय आरो, ओमफ्राय बेखौथ' दा मेसेङाव जाया, बानायथ'नो हायाखै आरो। ओरैनो माबा मोनसे खावलायनांगौ दं नामा सरकारनि?
खावलायनांगौ माने न' होनो होन्दोंमोन ओमफ्राय बे न'खौ मोनोब्ला मोजां जागौमोन आरो बै मैखुन दोननो थाखाय। दा बानायनायाव बेसेबां थफ्ला दं गासै? गासै माबासो दंदां 800थासो दंदां बै मोनसे न'आव दोनदों नालाय बेहाय दोनदों आरो जायगा थैनो बेयो रायजोनि न'सो आरो जोंनि बोन्दोननि न' ओमफ्राय बावनो दोनदों। दा ओमफ्राय सोरबाफोर बेफोरबायदि सोलोंनो हागोन नामा नोंथांनि? हायो फोरोंनो हागोन। बे मैखुन आबादखौ मावनानै गोबां रां आरजिनो हागोन होननानै नोंथाङा सानो? सानो मोजां हायो अनेक आरजिनो हायो। ओरैनो बे ओनसोलाव बा गुबुन गुबुन ओनसोलाव गोबां लाइमोनफ्रा बेखार लाइमोनफ्रा ओरैनो थायो दा बेफोरबायदि मैखुन आबादखौ मावनांगौ होननानै सानो नामा? बेफोरबायदि औ ओरैनो थास्लायस्लाय जेनेबा हाबो बुरजा नाङा एसे हायावनो नों बानायनो हायो न' बानायनानै जेनेबा नै दोननाय स्टाइलानो नायनानै थाखो थाखो दोननो हायो बांद्राय गुवार बै जेनेबा माइ आबाद सोरबा सोरबा हा दङबाबो माइ आबाद मावबाय मावनानै बे जिगाबफ्रा बेखारसो गारनाय जायोना बे जिगाबखौबो गारनाङा आरोखि बे मैखुन बानायनो हायो जों माइ आबादनि उनाव बे मैखुनखौ बानायफिननो हायो बा जिगाबा जोंना माइ आबादबो मोनबाय आरो बै जिगाबनिफ्राय जों मैखुनबो बानायनो हाबाय आरो। बे मैखुनजों मा मा खालामनो हायो? मैखुनजों आसार बानायनो हायो ओमफ्राय नों फोराननानै जानोबो मोजां ओमफ्राय आसारबो बानायनो हागोन आरो बिस्कुट भुजिया मा गोसो हायो आरो बेफोरबायदि। सानाय सुनाय बेरामनि जेंनायाव गोग्लैना थानायफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। गावनि देहानि सानाय सुनायखौ लानानै दुखुआव थानो गोनां गैला। जुदि नोंथाङा सानाय सुनाय दंब्ला जिंगासिनांगौनि गोनांथि गैया। नंगौ, चिरां जिल्लानि बेंटल गेट चापागुरियाव थानाय SI निउर'थेरापि सेन्टाराव नोंथाङा गोरलैयैनो देहानि सानाय सुनायखौ फाहामथाय लानो हागोन। बे सेन्टाराव सिं सानाय, आफादावरि सानाय, मोदोम जरा सानाय, आइजोफोरनि जेंना, खर' सानाय बायदि बायदि रोखोमनि बेरामखौ फाहामथाय होनाय जायो। बे SI निउर'थेरापि सेन्टाराव बेरामिया थानानै फाहामथाय लानो हानायनिबो सुबिदा दङ। नोंथाङा SI निउर'थेरापि सेन्टाराव फाहामथाय लानो गोसो दंब्ला नैबे जानबुं नम्बर 7620160459 नङाब्ला 9476977956 आव थोंजों सुलाद लानो हागोन।